लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं मोनसे भिडिअ लाबोना फैबाय। बे भिडिअआव नोंथांमोननो खिन्थानो आखायाव लानाय जादों मोनथाम जोबोद गोनांथार खौरां। बे मोनथाम खौराङा दिनैनि दिनावहाय मा नोंथांमोना नुनो मोनसिगोन फारि-फारियै। फार्स्टआव नुनो मोन्दों बर'नि मोनसे गोदान जारिमिन। बे जारिमिना जाहैबाय नोंथांमोना नुगासिनोखा सोलिबाय थानाय दानाव बा थांनाय 27 जानुवारियाव जोंनिया बर'फोरनि थाखाय मोनसे जोबोद गेदेर गोरोबथा जादों। बे जाहैबाय थामथि बर' गोरोबथा। बे थामथि बर' गोरोबथानि रादाय बायदियै NDAFB-आ गुवाहाटीआव हाथियार गथायदों दिनैहायनि दिनाव अर्थात 30 जानुवारियाव। बे हाथियार गथायनायाव आसाम सरकारजों गेजेरजों जानानै थांदों गुवाहाटीनि GMCH अर्थात गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि सावरायमा नब्लाङाव। दा बे हाथियार गथायनायाव आरो गावखौ गथायनाय मोननैबो हाबाफारिया जादों। बेयाव गासै NDAFB-नि 1615 सा केडारफोरा बेयावहाय बाहागो लादोंमोन आरो मख'जाथावदि बेयाव गासै 178 गं आर्म्स आरो 4803 था गुलि गथायनाय जादोंमोन। दा बेखौ खौरांखौ मोनदोंमोन गोबां निउस चेनेलफोरावबो नुनो मोन्दों नोंथांमोना आरो बेनि थाखाय नोंथांमोननि थाखाय गुबै निउस चेनेल इनसाइड नर्थ इस्टनि आं गाहायाव नोंथांमोननो लिंक होनाय जादों। बेयावबो नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन। जेखि जाया मानो बेयो मोनसे बर' हारिनि गेदेरथार जारिमिनारि सान। बेखौ जों माब्लाबाबो बावनो हानाय नङा। बेनिफ्राय नैथिया जादों साख्रिनि रादाब आसाम टेट 2020नि। आसाम टेट 2020खौ जायफोर बिथांमोनहा पास जाबाय बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। नाथाय गाज्रि खौराङा बेनो बर'फोरनि थाखाय बर' मिडियामनि थाखाय बाव गैया। ST हिसाबै मोनगोन नाथाय बर' मिडियाम हिसाबै बाहाय गैया। मेनसन खालामाखै। उननि एडभार्टाइजमेन्टआव बिथांमोनहा जानो हागौ फोसावगोन। नोंथांमोना नुनो मोन्दों बेयाव एप्लाइ अनलाइनआ स्टार्टिंआ 27 निफ्रायनोमोन थांनायनिफ्रायनोमोन नाथाय दा साननै बारग'लांबाय। बेनिफ्राय लास्ट डेटआ दङ 11 फेब्रुवारिसिम। एज लिमिटआ दङ STनि थाखायल' आं खिन्थानानै होलांगोन। STनिया जाहैबाय 18 to 43 इयार्स। बेनिफ्राय सेलारिया जानो मोन्दों 14,000 निफ्राय 49,000सिम। ग्रेड पे थागोन। एप्लिकेसन फिसआ जाहैगोन 150 STनि थाखाय। STखौल' आं बुंगासिनो दङ नोंथांमोनहा नुनो मोन्दों। बेनिफ्राय भेकेन्सिया जाहैदों गासै लवार प्राइमारियाव जागोन 5515 आरो आपार प्राइमारियाव दङ 4120। बेनिफ्राय एडुकेसनेल क्वालिफिकेसनखौ नोंथांमोना नुनो मोनखागोन। जायफोरा टेटनि थाखाय एलिजिबल दंमोन बिथांमोनहाल'खामोन। ओंखायनो बेखौ आं बारे-बारे बुंफिनलिया। टेट पास जानाय जानांगोन जिखुनु जाया बिथाङा टेट पास जानायनि सिगाङावनो नैबे गुबुन एडुकेसनेल क्वालिफिकेसना थाखानो गोनां। बेनिखायनो आं बेखौ सावरायफिनलिया। दा गोसो होनो गोनां खोथाया बेसो दि नोंथांमोननि थाखाय आङो ओरैबो लानानै थांदों। नैबाहाय नुनो मोन्दों नोंथांमोनहा बाहाय सेलेक्टेड डिस्ट्रिक्टसफोराव बाहाय जोंनिया BTEDनि बा BTCनि 4 जिल्लाया बेयाव गैया आरो नोंथांमोननि थाखाय मिडियामाबो नोंथांमोना नुनो मोन्दों। मिडियामनि थाखाय नोंथांमोना नुनो मोन्दों एसामिस, बेंगलि, हिन्दी आरो HMR हमार बे मोनसेल' दङ। बेनिफ्राय गैया जोंनि बर' मिडियामनि थाखाय। आसा खालामो नोंथांमोनहा जायफोरा ST गुबुन मिडियाम बिजोंजों फरायनाय नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। मानो होनबा STनि थाखाय गोबां दङ। STPनि थाखाय 56, 72 to 50 बेफोराव जुदि नोंथांमोना जानो हागौ एसामिस मिडियाम एबा हिन्दी मिडियाम बा बेंगलि मिडियाम सोरबा नोंथांमोननि गेजेराव STआ फरायनायबा जों बर' हिसाबै फरायनायबा बिथांमोना एप्लाइ खालामनो हानाय जागोन आरो बेखौ नोंथांमोना BTCनि बाहेरायाव गुबुन डिस्ट्रिक्टसफोराव सेलेक्टेड डिस्ट्रिक्टफोराव एप्लाइ खालामनो हानाय जागोन। बेनि लिंकखौ आं नोंथांमोननि थाखाय डिसक्रिपसनाव होना होदों। बेजों नोंथांमोना डाइरेक्टलि हाबनो हानाय जागोन। नैथियाव जादों साख्रिनि रादाब। बेयो जोबोद कमन आरो बेयो जोबोद मोजाङानो इजिथारबो। बे जाहैबाय पस्ट बा आसाम पस्टेल सार्केलनि बेयाव ओंखारदों। गाहायै नोंथांमोननि थाखाय 919 था पस्ट दङ। बेनि गेजेरावहाय STनिया गासै बेसेबां नोंथांमोना दा नुनो मोनगोन। बाहाय नुनो मोन्दों नोंथांमोनहा बेयोबो थांनाय 27आवनो जागायजेनदोंमोन ओमफ्राय दा लास्ट डेटआ 9 फेब्रुवारियाव जोबगोन बियो। बेनिफ्राय STनि थाखाय फिमेल केन्डिडेट गैया नाथाय मेल केन्डिडेट दङ। STनि थाखाय एप्लिकेसन फिसआ 100। बेनिफ्राय फिमेल केन्डिडेटफोरनि थाखाय नाङा। बेनिफ्राय नेम अफ दा पस्टआ जाहैबाय ब्रान्च अफ पस्ट मेनेजार दङ, एसिस्टेन्ट ब्रान्च पस्ट मेनेजार दङ आरो डाक सेबक बे मोनथामनि पस्टआव दङ। बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोन्दों गासै STनि थाखाय टटेल पस्टआ दङ ST हिसाबै 87 था पस्ट दङ। बेनिफ्राय एज लिमिटआ जादों 18 निफ्राय 40 इयार्ससिम। बेनिफ्राय इडुकेसनेल क्वालिफिकेसना नायनो गोनांथार इजिथार। बियो क्लास 10 पास जागोन होनदों। नाथाय क्लास 10 पास जानायाव बा मेट्रिकसिमाव मा थाफारनांगोन होनदों मेथामेटिक्स आरो इंलिसआ कम्पालसारि थाथारनांगोन होनदों आरो बेथ' बर' मिडियाम हिसाबै जोंना थाखायोखा मेथामेटिक्स इंलिसआ थाखायोखा कमन।
बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोन्दों जायखिजाया बर्डनियानो जागोन, बेयाव जानो हागौ सेबाबो जानो हागौ, नङाबा CBSEबो जानो हागौ, जेबो नङा, गासैबो जाजोबगोन, सोलिजोबगोन। दा केन्डिडेट फार्स्ट 10 examination in the first attempt will be treated as meritorious against those passed conformantly। दानिया मा होनदों बाहाय, मा होनदों क्लास 10 मेट्रिक पासआव जायबा मानसिया, जाय केन्डिडेटआ बेसेबां मोनदों बेनि सायावनो बेयो डिपेन्ड खालामगोन रिजाल्टआ। माने नोंथांमोननि थाखाय मेट्रिकआव जेसेबां बुरजा बांसिन पार्सेन्ट लाखिनाय दङ बेनिफ्राय क्रन'लजिकेलि गोजौनिफ्राय लाबोगोन, बेनिफ्राय बेखिनियानो मोनगोन आरोखि। हथात जायहा पार्सेन्ट बुरजा बेनो मोनगोन। 99निफ्राय जागायजेननानै गाहायाव फारि फारि पार्सेन्ट लाबोगोन। बेयाव इन्टारभिउ लानाय नङा, बेयो सेलेक्सन प्रसेस, बेयो बेनि थाखायनो इजिथार। बेनिफ्राय कम्पालसारि लेंगुवेज नन जागोन, माने लकेल लेंगुवेज मिथिथारनांगौ दङ। आसामनि थाखाय जोबोद गोरलै, बेखौ जों मिथिखागौ। बाहाय दङ आसामनि थाखाय मा लकेल लेंगुवेज नांगौ। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि थाखाय जोंनो मा नांगौ, बर' नांगौ, बर' रोंखायो, जों बर'खा। आरो बेंगलि, बराक भेलिनि थाखाय बेंगलि नांगोन नों, आरो एसामिसआ कम्पालसारि। दा बर' आरो एसामिस, बर' रोंखायो इजि। आरो बराक भेलियाव जोङो थांखाया, बर'फोर गैखायानोखा। बेनिफ्राय बेसिक कम्पिउटार ट्रेनिंआ बेयो नांथारगोन होनदों। सार्टिफिकेट फ्रम कम्पिउटार ट्रेनिं इनस्टिटिउट एटलिस्ट 60 days डिउरेसन, मास मोननैबाबो लाथारनाय जानांगोन होनदों। बेसिक जायफोरा कम्पिउटार सार्टिफिकेटनि थाखाय कम्पिउटार कर्स लादों बिथांमोनाथ' मास मोनथाम जाखायो, ओंखायनो बियो कमनखा, गोरलैथार। दा बेनोमोन बेखिनि नोंथांमोननि थाखाय। बेखौबो आं डिसक्रिपसनाव लिंक होनाय जादों, बेयाव थांनानै नोंथांमोना डाइरेक्टलि हाबनो हानाय जाहैगोन। आसा खालामो नोंथांमोननि थाखाय भिडिअआ थोजासे नङाबाबो माखासे गोनां रादाब खिन्थानानै होदों। जिहेथु नोंथांमोनहा चेनेलाव सोरबाया गोदानै दङबा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय, नटिफिकेसन बेलखौ थुनानै लाब्लानो जाबाय। लोगोसे नोंथांमोननि थाखाय गासिबो साख्रिनि रादाबा इलिजिबोल नङाबा गुबुननि थाखाय शेयार खालामना हो, जाहाथे गुबुनाबो हेफाजाब खालामनो मोननाय जायो। एसेनोसै, गोजोन्थों।